Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै दायो जोङो माबायावहाय थांगासिनो आरोना आइथेनजार रौथागुरियावहाय बेयावहाय आंखौ मोनसे प्रग्रामावहाय लिंहरदोंमोन ओमफ्राय आं नोंथांमोनजोंथ' शेयार खालामखायो स' थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबासो मिथिगोन आरोना मा प्रग्राम स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ आं भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे बाथ्रा बुंनो होननानै सानदों नै दायोथ' आङो प्रग्रामाव थांगोन प्रग्रामाव थांनायनि सिगां आङो अलरेडि आङो मेकआपखौ खालामखाबाय ओमफ्राय लोगोसे आं दिनैहाय हेयारखौ कार्लि खालामदों स' मेकआप खालामनायनि सिगां जों जोंनि स्किनखौहाय केयार खालामनाया मोस्ट इम्परटेन्ट मोनसे खोथा जायखौहाय जोङो जोंनि स्किनखौहाय मेकआप होनोबा बा फाउन्डेसनफोरावथ' बिराद केमिकेलफोर थायो नालाय बेनि थाखायनो जों जोंनि स्किनखौहाय फार्स्टआव मोजाङै प्रिपेयार खालामनानै लाग्रोनांगौ मेकआप खालामनायनि सिगां स' बेनि थाखायनो आङो मेकआप खालामनायनि सिगां मोननैसो ओरैबायदि मोजां प्रडाक्ट्सफोर इउज खालामो आङो जायफोरखौहाय आङो क्युरस्किन एपनिफ्राय आंनि मोखांखौ स्केन खालामहोनानै बिथांमोनानो कास्टमाइज खालामनानै हरखायो स' बेफोरबायदिनो आङो बिनानै दायो आङो आंनि स्किनावहाय जेबो प्रब्लेम नुजानाय मोनाखै आरोना जायखौ आं इउज खालामनानै दा सिजोनाथ' बार बारनाय गोरान गोरान बार बारो बा दा बोथोरा बारा एसेबां मोजां नङा बेनि थाखायनो जोंनि स्किना मा जायो दाल जायो ओमफ्राय ड्राइ जायो गावब्रायो बेफोरबायदि आरोना स' बेनि थाखायनो आङो माबोरैहाय बे एपआवहाय क्युरस्किन एपआवहाय आं माबोरैहाय बिहरदोंमोन स' बेखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिग्रोनि फैदो दानिया नायनानै लादो गाइस फार्स्टआवनो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय लिंक होनाय जे थागोन ना बेखौहाय क्लिक खालामनानै नायोब्ला नोंथांमोना मोनखागोन क्युरस्किननि एपखौहाय नोंथांमोना प्ले स्ट'रावबो मोननो हागोन आरो लोगोसे एप स्ट'रावबो मोननो हागोन स' फार्स्टआवनो बेखौहाय साइन इन खालामनांगौ मबाइल नाम्बारखौ होनानैहाय मबाइल नाम्बारखौ होदो ओमफ्राय भेरिफिकेसन कड फैगोन नै आंनाबो फैबाय आं नोंथांमोननो निउलि भेरिफिकेसन कड फैनाय नाम्बारजोंहाय खालामनानै होदों ओमफ्राय बेयावहाय नामखौ होदो चुज युर जेन्डार ओमफ्राय हिन्जावसानिबा हिन्जावसानि हौवासानिबा हौवासानि स' आङो होबाय ओमफ्राय इयावहाय एजखौ सोंबाय नालाय ओमफ्राय एजखौ होबाय ओमफ्राय नोंथाङा फेसनि माने सलिउसन नांगौ ना हेयारनि प्रब्लेम जादों बेनिखौ होनांसिगौ आरोना स' आङो फेसनिखौ होबाय ओमफ्राय आं बेयावहाय होबाय बेटार एन्ड हेल्दियर स्किन स' आंनाथ' बिदिसिबां प्रब्लेम गैया नालाय जास्ट हेल्दि स्किननि थाखाय आङो होबाय आरोना नेक्स्टखौ थुबाय ओमफ्राय बेनि उनावहाय डार्माटलजिस्टजोंहाय नोंथांमोना डाइरेक्टलि रायज्लायनो हागोन आरोना चेटिं खालामनो हागोन माने मा प्रब्लेम जादों बेवहाय सोंबाय थागोन दे नोंथांमोना माने मा बुंगोन मा थागोन बिदि साननो नाङा बेवहाय अपसन फैखायो आरोना मा जादों बा मानि प्रब्लेम गैयाबा गैया दंबा दं बिदि स' नोंथांमोना अपसन फैनायखौ होलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय नै फट' लानाय जागोन आरोना दायो उइदाउट मेकआपसो हरनांगोन जेबो देलायनाङा आरोना स' नै आं दायो फट'खौहाय हरबाय आंनिखौहाय ओमफ्राय आंना मा प्रब्लेम्स दङ नै ओंखारबाय आंना दा आङो उइदाउट हरदोंमोन नालाय उइदाउट मेकआप ओमफ्राय मा प्रब्लेम ओंखारो बेखौ डाइरेक्ट नुजाथि फैयो आरो माने साइडनिफ्रायबो लागोन आरोना ओमफ्राय नै आंना मा प्रब्लेम नुजायो स' बेफोर प्रब्लेमखौ नायनासो बिथांमोना बे प्रडाक्ट्सफोरखौहाय कास्टमाइज खालामनानै हरो बिदि नङा जे आंनो जायखौ हरदों बेखौ नोंथांमोननोबो हरगोन बिदि नङा आरोना ओमफ्राय नै फट'खौ स्केन खालामखांनायनि उनाव प्रब्लेमसफोर मोनखांनायनि उनावबो बिथांमोना माबा कुइसनफोर सोङो ओमफ्राय बेनि सोंनायनि उनावसो नै मेन प्रब्लेमा नुजाबोयो आरोना मेन कनसार्नानो जाहैबाय डार्क स्पट्सफोर आंना बेखिनियानो आरोना प्रब्लेमा बेवहाय गावबा गाव ओंखारगोन आरोना नै डार्माटलजिस्ट बिदि स्किन स्पेसियलिस्टफोर दंखायो आरोना ओमफ्राय नै मानसिफ्रा बेसे फट' खेबै हरो बिदि आरो ओमफ्राय नोंथांमोना जा फट' खेबनानै हरगोन बियो शेयार जानाय नङा आरोना बे सिकिउरलि माने बिदि थागोन ओमफ्राय बेयावहाय मा बिथांमोना जोंनि थाखाय किटखौ कास्टमाइज खालामगोन बेखौ नै नुजाफैबाय स' बेखौहाय नोंथांमोना अर्डारावहाय अपसनावहाय थुनानै नोंथांनि लकेसनखौ होनानै होदो एड्रेसखौ होबानो नोंथांमोननि एड्रेसाव थांगोन आरोना नोंथांमोना पेमेन्टखौ खालामना होबानो जाबाय
So नै बेनो जादों Cureskinनि किट बेयावहाय आंनो आंनि फेसनि हिसाबावहाय बिथांमोना बेखौ कास्टमाइज खालामनानै हरदों आरोना फेस वास ओमफ्राय मयस्चाराइजार क्रिम ओमफ्राय सानस्क्रिन ओमफ्राय नै बेनो जाहैबाय फेस वासआ स' बेखौहाय आङो दायो फेस वास खालामनानै लानोसै बेयो जाहैबाय मोनसे फमिं फेस वास नै दायो आङो मोखांखौ सुनानै लानोसै ओमफ्राय मोखांखौ सुखांनानै नै नोंथांमोना आंनि मोखांखौ उइदाउट मेकआप नायनो लुगैबाय थायो होननानै जे बुङोना नायनानै लाबानो जाबाय ओमफ्राय गाइस नैबे मोनब्रै जिथु प्रडाक्टसफोर फैदोंना जिथु Cureskinनि किटआ बे अनलि 1500ल' गाइस बिराद एफर्डेबल प्राइसआवनो मोनो आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय फोनगोन आं नै सानस्क्रिन SPF 50 आरोना सानस्क्रिनखौहाय फोनथारनांगौ गाइस नोंथांमोना मिथिगौ ना न' सिङाव थाबाबो बाहेराव ओंखारबाबो जोङो फोनथारनांगौ आरोना सानस्क्रिनखौ गाइस नोंथांमोनाथ' नुखाबाय आं माबोरैहाय बेयावहाय बिहरनानै लादों बा आंनि मोखांखौ माबोरैहाय मा फार्स्ट टु स्टेप बाय स्टेप आं खिथालांखाबाय नोंथांमोननो ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना बारा गोबाव दा खालाम मानो होननानै बुङोबा नोंथांमोना जुदि आंनि बे गेमस्ट्री 100 जुदि क'डखौ इउज खालामोबा 50 जननि गेजेरावहाय नोंथांमोना डिसकाउन्ट मोनगोन आरोना स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय अलरेडि लिंकआ होनाय दंखायो थाबैनो थांनानै डाउनलड खालामदो आरो लोगोसे पारचेस खालामदो मोसानानै रायजो राजानो दिन्थिसिगोन बेनिखायनो जाय जाय बिथांमोना जोंनि बे राधा कृष्ण फुजायाव गेम्स दैमारि बिथांखौ जोंनि बे खेथा गोजाखौ हास'नो थाखाय लेंनानै लाबोनांसिगौ जोंहा नायगिरि बिथांमोनाबो गोबां होंगो दोंगो जाफैबाय बेखायनो जोंनि दल जात्रा फुजा कमिटिनि आफादगिरि आरो नेहाथारिखौ लानानै फैनो बे खावलायनाय थाबाय आरो बिथांमोन जोङो खेथाखौ हास'नायनि सिगां गांसे आर'नाइजों जोङो बरायगोन बेनि उनाव आरो बिथांखौ फंनैसो बिबुंथि होनानै जोङो बिथांखौ खेथाखौ हास'नाय जागोन बेखेवखाङोब्ला बयखौबो आखाइ खबना होनो थाखाय खावलायदों जय Cureskin Fुजा कमिटिनि मानगोनां गियानसि दैमारिया अरायसम बर'नि सावथुननि बायदि मुंदांखा मुं खामायनो हाथों बिथांनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय बिथांखौ फंनैसोब्लाबो बिबुंथि लाखिनो थाखाय जोङो जौसाङाव खाबु होगोन दा बेनि थाखाय बिथांखौ जौसाङाव आगान बारायलांनो थाखाय खावलायग्रोनाय थाबाय दे आखाइ खबनायाव नोंथांमोन दायो जोंहा हाबाफारिखौ बेखेवनानै होनो थाखाय जोंजों लिंहरजानाय मानगोनां आलासि बिथां गियानसि दैमारि बिनानावखौ जोंनि बे जौसांखौ गावनि हाजासे बर' सावथुनगिरि बायदि जानानै बर'नि गेजेराव बेसेबां खामानि मावलांखो बेसेबां बर'नि फिल्माव एक्टिं देखायलांखो मोसालांखो बिथांखौ गावनि गोसोनि साननाय हनाय लुबैनाय हास्थायनाय गासैखौबो बेखेवनानै बुंसारनानै होलांनो थाखाय बिथांखौ खावलायबाय आरो बिथांखौ खावलायनाय थाबाय बयबो आखाइ खबनाङो गोजोननाय थाबाय लोगोसे
नोंथांमोना जुदि आंनि YouTube चेनेलखौ जुदि फल' खालामोबा बा आंनि भिडिअफोरखौ नायदोंब्ला निस्सय एसे एनैब्लाबो आंनि सिगांनि जा जेरैबायदि आङो इउटुबावहाय माबोरै आं इउटुबाव बेसिक सफैखो बा आंनि जेबो आबुं साक्सेसफुल बेफोरबायदि जाथ'वाखै दा एसे मोनसे स्टेप बारदों बेखिनिनि जा जार्नि बेखौ आं खिन्थाखांखाबाय जानांगौ
रुमावहाय मोनफैबाय ओमफ्राय जा लेथ्रा मोनबाय आं गारि सालायबाय नालाय बोरैबा मोनबाय स' आं दायो फ्रेस जानानै लानोसै ओमफ्राय उन्दुनोसै नोंथांमोनाबो फ्रेस जानानै उन्दुदो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय ओमफ्राय दायो आङो ड्रेस चेन्ज खालामनानै लानोसै बिराद मेंबाय आङो स' नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन